आबासो मिलायलांबाय सारायखौ लानानै रानलायलांबाय आं लोगोफोरा आलासिफोरा न'नि गोजासो रावबो गैया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै माने बिराद हेपि आरोना लोगोफोर इनिफ्राय फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो दासान्दिथ' बिराद खुया नङा होमबा सानफ्रामबो लोगोफोर एकदम माने जानुवारिया मोनफैथारबाय लोगोसे आरो ख्रिस्टमासाबो थांखांबाय नङा होमबा लोगोफोर इनिफ्राय बिराद माने दिनै फुङावनो खोखो खाखा खखाब मावलायनाय गुसुआवनो माने खुयानि गेजेरजोंब्लाबो आङो दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरो जि जोम सुस्रा जोंनालाय बिमानि खामानिया बेफोरबायसानो आरोना अखानायबा फिसानि जि सुनाय फिसाखौ ओंखाम जाहोनाय बेफोरबायसा अनेक बाथ्रा आरोना ओमफ्राय नोंथांमोना साननो नाङा आरोना बेफोरखौनो खिथाबाय थायो माबाय थायो बेनो भिडिअ जाबाय माबा जाबाय बेफोरनो मोनसे ब्लग आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि साननाङा ओमफ्राय नै आङो एसे देलायनानै लाबाय आरोना ओमफ्राय फुङावनो दुगैनाय बाथ्रा लोगोफोर गुस्थियाथ' ओरैनो गोसोमखा नालाय एसे माने जारौ नुथो होननानै एसे फोननानै लाबाय आरो आं लिपस्टिकखौ लोगोफोर ओमफ्राय एसे देलायनानै लाबाय बिराद हेपि दिनैयो माने बिराद इन्टारेस्ट आरोना ओमफ्राय दिनैयो मानो थाखाय इन्टारेस्ट जादों नोंथांमोना नायलांबाय थाबानो बुजिनानै मोनगोन आरोना मिथिना मोनगोन थ' होनबा लोगोफोर नायलांबाय थादो पुरा रेडि जाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लाफाखौबो आङो मिजि हानानै लाबाय खारदै गोबाबसो नालाय लोगोफोर ओमफ्राय खारैखौबो लाखाबाय ओमफ्राय सब माने जगाल पातिफोरखौ लाखाजोब्बाय आङो दायो बाहेरावनो संहैनोसै ग्लब ओमफ्राय नाखौबो एवफ्रामखाना लाबाय आं लोगोफोर जि बरियानो गेसाव ओमफ्राय आं दायो बाहेराव संहैनोसै ओंख्रियाबो गोबां जागोन नालाय लोगोफोर दिनै माने अल लकेलल' जागोन दे लोगोफोर दिनैनि ओंख्रिया लकेलल' आरोना एकदम बेसेबा टेस्टि जाहोखागोन दिनै आलासिखौ लोगोफोर नै दायो नै संजेनबाय लोगोफोर खान्थायाव खान्थासे थिब संखागोन आरोना लोगोफोर दिनै माने स्पेसियेलि आलासियानो जाहैबाय जोंहानि जोनोमगिरि बिमा बिफा आरो आइयाबा माने बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैनो नागिरदों आरो आंनि बे लांदां फादां देरा गिजियाव आरो लोगोफोर इनिफ्राय माने आङो नैबे लांदां फादाङावनो दिनै बिमा बिफाखौ माने थेब्रे जाहोहरनोसै आरोना लोगोफोर माने खारदै गोबाबजों ना सेनार संदो लोगोफोर ना सेनारखौ माने बोराया हमनानै लाबोदों सारनानै इनिफ्राय आङो बरिया संना जाहोनोसै दिनै ना सेनारजों ओमफ्राय लाफा खारदैजों आरो लोगोसे माने फख्रि ना गिदिर आरो लकेल खाथियावनि फख्रि बे खाथिनि फख्रियावनो बायना लाबोदो आरोना लोगोफोर जोंनियाव माने मेल्ला फिसारिं दङ बेयाव नै लामाजों मेल्ला फिसारिं दं आरोना ओमफ्राय बिसोरनिखौनो माने लकेल ना आरो होननानै माने दिनैयो हुद्दा नाल' ना आरोना जेबो माने बेदर गैया लोगोफोर माथो होनबावनो आरोना उफाय गैया दाखालि जे नोंथांमोना भिडिअ होबाय दंमोन आङो दाउ थैनायनि पुरा गन्द्रासे दाउआ थिब गन्द्रासे दाउआ थैजोब्बाय दिनै बिमा बिफानो मा जाहोहरबावनो उफाय गैया नङा होमबा नाखौनो माने थगायनानै जाहोहरनांसिगोन आरो ना बोराय बुरैखौ ओमफ्राय बिदिथ' बेदर बेलाबो जाखाया नालाय लोगोफोर दाउ लकेलफोरखौलाय जायोमोन बेनिफ्राय बयलार सयलार बेफोरबायसा मा होनो अमा बेदरफोरखौथ' जाखायानो लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो माने नाखौनो माने जाथोसै होननानै नाखौनो आङो बायनानैबो लाबोबाय ओमफ्राय लोगोसे आरो बिजामादैया बिहाव बिखुनजोनि थाखाय सेनार हमनानै लाबोबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय लोगोसेनो माने आरो आङो लेंहरबावदों आरो आलासिखौ आइ आबाजों लोगोसे आंनि बोरायनि आइ आबाखौबो माने लेंहरदों आरोना आंनि हौवानि आइ आबाखौबो माने लेंहरबाय जमायैनो माने बियानि मोखां नायलाय बोथिसे जाथोसै ओरै होननानै माबार माने लेंहरनाय जाबाय आरोना संगासिनो लोगोफोर लागाव जारौ नुलायबायनो कमला रं दसे ओमफ्राय ओरै खालामबाय थानोसै ओमफ्राय दै होना हरनोसै बाराबो जि उल्थां बाल्थां बारगासिनो दं आरोना जि मोजां मोनबाय आरोना लोगोफोर माबाया मैगङा जि बरिया मोनखाबाय गोमोनो ओमफ्राय नै ना सेनारखौ होना हरनोसै लागाव अरनि पावार जाहायो नाहाय लोगोफोर मोनसिगोनानो नै दसेबावबा ग्लब गोदौबाय थानोसै नै नाथुरा गोजा नुलायबाय अरनि पावारजों हायो नाहाय लोगोफोर मोनबायबो आरोना ग्लबनो ओमफ्राय नै दुन्दियाखौलाय गारसनबावनोसैसो आरो मोदोमफ्रुनो नै बरिया मोनखाबाय लोगोफोर गोमो बोरायनो नाथुराथ' ओरैबायदि समायखांहोबाय लाफा खारदैजों नाथुर सेनार जि बरिया स्पेसियेलि जाहरनोसै दिनैयो बिमा बिफाखौ बाराबो जि बुबथिं बुबथांनाय नै दोआवनो नाङाखै
एसे सायायाव फैस्रोलायबाय आं लोगोफोर सान्दुं नांनायजों मानायजों जि खावलाया हाव हाव मोनलायलांबाय आरोना ओमफ्राय नै एसे साखिना नायनोसै र' आलासि फैयावनो माबार साखिना नायनोसै बिमा बिफानि सिगां फिसाफोरा मोनजाखाग्रोयो लोगोफोर एख' नंखाया बिमा बिफासो नालाय अब्लाबो साखिनो मोना आरोना लोगोफोर साखिनो मोना आरो जासन जुसन जानाय बायसा जायो बरिया टेस्टि बरिया नुखाबाय नै लोगोफोर बाबरे गोमो नुखाबाय थुङाजों एसे बोरैबा नुबाय आरोना आरो खान्थायाव संबाथाय बारा नुसारा जायोना मोनबायबो नै लोगोफोर मोदोमफ्रु मोदोमजुखाबाय लाफा खारदैजों ना सेनारजों मोनखांबाय नालाय लोगोफोर एबार दायो नै ना लकेल आरोना बिबो नाया लकेलानो फुख्रिनि लाखिनाय दहायनो खोन्थाखाबायमोन आरो खोन्थाबावबाय आं नोंथांमोननो ओमफ्राय नै सारायाबो थाव दुंलाय लांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माबार हां थोनो संनोसै लोगोफोर रावबोथ' लोगो गैखाला हेफाजाब होग्राबो रावबोथ' गैखाला ओमफ्राय नै बोरायनि हेफाजाब एसे लाबाय आरोना बोरायखौ एसे माने थबसि देज्रांनो होबाय आङो आलौ देनो होबाय आलौ मस्ला मस्लि होनानै मोजां माने दुन्दिया भरा सामब्राम गुफुर गोजा होनानै बरिया माने नाखौ ग्रेभि एवनोसै आरोना लोगोफोर बिलाइ तिलाइ थानायमोनबा होगौमोन बिलाइबो बोराया लाफ्लांनो बावदोनो ओमफ्राय खाथि खालाबो माने बाजार गैया जोंनियाव सालबारियाव नङाबाथाय आरोना सालबारियाबो गोजान जायो जोंनिफ्राय ओमफ्राय जियानो जादोंला लोगोफोर आं बेखौनो माने आलौ ज्रो होनानै बरिया संनोसै हालदै आरि होनानै संख्रि होनानै फोरानहरनायबालाय एसे एवनो मोजां जागौमोन आरोना थेवब्लाबो अरजाला आरोना बिराद आथुर बिथुर जायोहाय खामानिफोरा आंना लोगोफोर ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय नाखौबो मोजां एवाबाथाय आइ बिखुनजोआ जा मोजां मोनथाराहाय लोगोफोर ओंखायनो आङो गोजा जालायना एवबाय आरोना आइया जानो नागिरा जोंहाना बिखुनजोआ नाखौ मोजां एवनांगौ आरो इनो गोजा जालायनाय होमबासो माने मोजां मोनो जानो नङाबा इयो दरसे बा खावख्लाबसेफोरल' जानानै थायो आरोना सोर फैदो मा जादो बना दोननो स्पेसियेल गेस फैया होनदों आंगा स्पेसियेल आलासि दा नायबाय थादो नोङो सोर फैया होनदो स्पेसियेलि माबा फैया होनदो हाग्रामा महिलारि हाग्रामा महिलारिखौ लेंहरदो जोंहा आइया खोन्थाबायानो दङथ' हाग्रामा फैया होनदों होनना हामगौ बिदिनो बिमाखौ आबै आबौ फैया होनदोहाय बर' बाजारनि ओमफ्रायलाय मा आदा फैगोन आदा बिकास फैबायानो आयै आलासिफोरा आन्दायदो मानो आन्दायलायनांगौ नुखानायखौलाय मोनफैबायानो नै लोगोफोरा आलासिफोरा फैद' जफैद' सेर इयावनो सान्दुङावनो गोजाङा इनियावनोथ' गोजानाव गोजाङा बालाबारियाव मा लाबोदों मा मालिलाय माबा लासिगोन दै मा बुस्थु मुदुफुल लाबोदों आं अमानो देबोखौ आबौ अमानो मैथ्रु लाबलायद' जानो माइरं एसे माथो माइरं गैया ओइ सेरनैसो बेखौनो लाना फैबाय र' इलाय माथो गाइखेर ओइ गाइखेरा इदि प्लास्टिकआव दोनबाय थाबा गावोहाय सानसे दिनाबो गावदो नोंसोर लाबनाया ओमफ्राय मैथ्रुखौ एसेबो जालाबबाय अमानो अमा फिसा जायाखै ओइ अमा गिदिरानो ओइलाय देरबाय थौ लादो थौ ओइयाव लादो खामसालियाव सान्दुं गोसाथार बिमा बुरैया मा लाबखो नै लोगोफोर गाइखेर लाबदो ओमफ्राय माइरंबो एसे लाबफालायदो आरोना अमानो ओमफ्राय फाथै लाबदो मिथाइ ओमफ्राय मा लाबदो सिनिबो लाबलायदो आरो सिनिबो लाबदो ओमफ्राय नै अमानो मैथ्रु फाल्लानैसो जागोन खोमाहाय मासे गिलिर आलासिफोरा गाइखेर लाबफादोंमोन आरोना लोगोफोर जोंहाथ' गाइखेरा एसेल' ओंखारथारो ओमफ्राय नै गाइखेर सा गथा फुदुंबाय ओजोंहाय नायाबो मोनथ'वाखैनो ओमफ्राय नै एवफ्रामनाया जाबाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय नै बिफा फिसा मिथाइ राननायनि हाल्ला रानखांबाय थौ लादो आबैमोननो हैग्रोनि ओइ लाना फै मोनसेया आबैमोननो हैग्रोनोसै मा दं मा गैया बुथुमना लाखादोसो नोंजा मादैनि बारियाव नै फान्थाव माखा लारि लारि फान्थाव जागोन ना जाया नोंसा फान्थाव जागोन ना जाया नों जाया लाफाया नै लाफा लाइखौ नोंसा दंखायोबाथाय खाखाना लाखा मा होनदो
हे बुथ' खानाङानो मानो दे मोनसे खाबाय खानांला जोलै बानाय होनदो बेगर ओइ खावसेखै हायाखैमोन लाफाखै खावसेखौ हाना लाखादा आरो मोनाबा थान्दा जायोना बालाबारिखायनो जानो नागिराहाय मैगं थाइगंफोरानो बेगर बुरजा हरबाबो रज'जोबाखैना लाफा एसे लांनोनो लाया गावसानाव दंखायो जाहैबाय ओमफ्राय एसे बुथुम हरनोसै मा हरनाय जायो लकेल मैगं ना एवनायाबो मोनबाय लोगोफोरनो आंना ना भाजायाबो जि मोदोमफ्रु मोनबाय आरोना ओमफ्राय बांद्राय माने फोराना रोसिखौ लोगोफोर एसे रोसि दोनगोन आरो गथ'फोरा सोरबा माने खारदै गोबाबबो जाया ओरैनो होननायखाय रोसिजोंनो लगायना जाथि होननानै बेखिनिखौनो दोनबाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय नै दाउ बयलारबो लायब्रबलायबाय बोराया गाव जानो आन्था आलासिफोराथ' बारा बयलार जाखाया ओमफ्राय आलुजों दाउ बयलार एवबाय आरो दामानि बिखुनजोनो संनानै जाहोहरनांसिगोन ना बयलारलाय नालाय मोनदों दासो बिखुनजोखौ लेंहरनानै दाउ बयलारजों आलुआबो मोनबाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय दुन्दिया गोरलै एसे होना हरबाय मोनजोब्बाय गासैबो ओंखाम ओंख्रियानो बोरैबा होनलाय लांबाय आरोना मा ओंख्रि देहान खोथा खेबसे रोसि ओमफ्राय अमा बेदरजों आलु खारदै गोबाबजों ना सेनार बिदि नांगौ आरो बयलारजों आलु नानिया ना जायाना बासिगौ आं बासिया सोलाबा लायनो बाबो लायनो थांदो सारायखौ लानानै रानलायलांबाय आं लोगोफोरा आलासिफोरा न'नि गोजासो रावबो गैया जोंहानि खुन्थामारिनि आइ आबा ओमफ्राय नै आरो गामिनि आइ आबा आरोना जास्रांबाय हायावनो एख' गैया जाब्बा जुब्बाथार ओंख्रि लाबोनि बाबुनो जासाबदो दे मोखां नायलायलायनो गोथाव जादो गोथाव जादो नै जोंहानि आइ आरोना इयो जोनोमगिरि आइ नैयो बिखुमजो बिहाव ओमफ्राय आबा बिदि लारि खिथानांगौ नायनो लोगोफोर आबा जोंहानि लास्टा आं गायोहाय ना बेदरबाथाय आरो निरामिसबासो बांसिन खुवाबो दे ना बेदरनि साय आंथ' निरामिसखौसो बांसिन खुहाबनाय मोनो मा गोथाव जाखादों लोगोफोरा हारसिंसो जाबाय लोगोजोंबा इन्टारेस्टसिन जागौमोन दा रावबो गैला आलासिफोरखौ जाहोस्रांनानै हारसिंसो जानांबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोबाथाय एसे खहाबसिनगौमोन आरो थेवबो हारसिंबाबो खहाबदो गोथाव जादों लोगोफोर ओंख्रिखौ खेबसे खोन्थाबावनोसै आरोना लोगोफोर स्रायनो खारदै गोबाबजों ना सेनार ओमफ्राय सेनारबो ओमफ्राय बिदिनो हाग्रानि ना आरोना लकेल ना ओमफ्राय ओजोंहाय आरो नै फुख्रिनि ना ग्रेभि एवदो इखौ ओमफ्राय आरो नै बयलारजों आलु बेनिफ्राय आरो नै ना बाथोनबो माबा लोगोफोर हाग्रानि नासो होनफ्लांलायलांबाय दा हाग्रानि ना जादो होननानै पुलिसा हमबा आजिखालि जेबो माने हाग्रानि बुस्थु खोन्थानो हालाहाय दाउ जादो आमखा जादो फोरला जादो होननानै ससियेल मिडियाआव खोन्थानो हाला लोगोफोर हाग्रानि नाबो बियो बै हाग्रानि मानास हाग्रानि नङा लोगोफोर मानास हाग्रायावबो अनेक ना मोनो आरो अब्लाबो माने बे जोंनि लकेलनि खाथिनिनो दैमानि ना आरोना लोगोफोर ओमफ्राय हाग्रानि ना जादो होननानै बबेबा पुलिसा हमनो फैबा गैलाहाय लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय स्रां स्रिं गय खानसे सोना लाबाय ओमफ्राय नै बाल्थिं लाबाय लोगोफोर आलासिनो माने मैगं एसे हरनोसै आरो लकेल मैगं लाइ मैगंखौ हरनोसै एसे जि मोजां जाना दं नै लाइ मैगङा एसे खासाब हरलाबायनोसै जाग्राबो गैया थान्दाफोरावलाय माथो जाबाय थानोसै एसे लकेल मैगंफोरखौ एसे होना हरनोसै एसे आरो लकेल मैगं गैयाना आइला एसे जाहैसाबसै लाइ गोजाखौनो खुलुमखाबाय इयावनो दा खुलुमहैनो हागौमोन ना इसानाव थांनो लागानि खेबसे होनलाय